खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सिखाव दाखाथिजों लोगोसे साइबार क्राइम अदेबानि अनलाइननि गेजेरजों रां लुथिग्रा सुबुंफोरा जोंनि हादराव ओरैबायदि बांबाय जेराव सरासनस्रा सुबुंफोरा रैखाथि गैखाया आरो एमएलए बिथांमोनहाबो रैखाथि गैया खोला अभयापुरीनि एमएलए प्रदीप सरकार बिथाङा गावनि एकाउन्टनिफ्राय खोमानानै लानो गोनां जादों 81 लाख रां सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बिथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय 81 लाख रांखौ लुथिनानै लानानै थांदों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला एसबिआइनि मोनथाम एकाउन्ट दंमोन बिथांनियाव नाथाय थांनाय से खावसे दाननिफ्रायनो एसे रांखौ बख'बोदों सिनाय मोनै दुथांफोरा माब्लाबा 1,000 माब्लाबा 1,50,000 25,000 बेबायदियैनो एसे गासै 81 लाख रांखौ लुथिदों सिनाय मोनै दुथांफोरा एसेम्बलियाव मुखुब थाबाय थानायनि थाखायनो बिथांनि बेंक एकाउन्टआव राङा गाहामैनो दङ ना बबेबा थांगासिनो दङ बेनि सोमोन्दै बिथाङा जेबो थट गैयामोन होननानै फोरमायथिदों जेब्ला सासे सुबुंनो 10 लाख रां हरनो थाखाय अभयापुरीनि एसबिआइ ब्रान्चआव थांदों अब्लासो बेफोर गासै जाथायखौ मिथिनो मोन्दों होननानैबो फोरमायथिदों आरो उनाव जाथायनि सोमोन्दै बेंकनि मेनेजारजोंबो रायज्लायदों होननानै फोरमायथिदों बेंकनि मेनेजारजों सावरायनायनिफ्राय बेखौनो मिथिनो मोन्दों सानसे सिगांबो बेंगालरनिफ्राय बिथांनि राङा ट्रेन्जेक्सन जादों जेराव एमएलए बिथाङा बेंगालराव थाङाखै आसामावनो दंमोन होननानैबो फोरमायथिदों दुथांफोरा केवाइसि आपडेट खालामदों बेनि उनाव मबाइल नाम्बारखौ सोलायदों बेंकआव होनाय मबाइल नाम्बार आरो एमएलएनि मबाइल नाम्बाराबो गोरोबा होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो सागानाबो गोरोबा होननानै फोरमायथिदों पेन कार्ड आधार कार्ड आरो भटार कार्डनि डिटेल्सखौबो लाजोबदों जायनि गेजेरजों नेट बेंकिं पेटिएम आरो गुबुन कार्डखौ एक्टिभ खालामदों बेनि उनावनो रांखौ लासै दुथांफोरा लुथिदों होननानैबो फोरमायथिदों बे लुथिनाय केसआव बेंकनि मावथिफोरनिनो आखाइ थानायनि सन्देह खालामदों एमएलए प्रदीप सरकारा जाथायनि सायाव अभयापुरी पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों होननानैबो फोरमायथिदों आरो बङाइगावनि एसपिनोबो मिथिहोनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो लुथिनाय रांखौ बेंकनिफ्रायनो होफिननो नांगोन मानोना बेयाव एमएलए प्रदीप सरकारनि फारसेनिफ्राय जेबो गोरोन्थि गैया होननानैबो बङाइगावनि एसपिआ बुंथिदों होननानै मिथिहोदों एमएलए बिथाङा सोलायनायनि सोरखाराव दिनैसिमबो सोलायनाय फैयाखै क'क्राझार जिल्लानि कारिगाव 2 नं उत्तर बासबारि गामियाव दिनैसिमबो गैया सोलायनाय बिपिएफ सोरखार थानाय समाव गामिनि रायजो राजाफ्रा भट होनानै बिपिएफ दोलोखौ देरहा होबोदोंमोन नाथाय बिपिएफ सोरखार थानाय समाव लामा दालां बानायनायनि मुङाव सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै आरो सोलायनायनि सोरखारावबो सोलायनाय फैयासै सोलायनाय बा परिबर्तन सोरखारनिफ्राय सोलायनाय मोननो हागोन होननानै गामिनि रायजो राजाफ्रा गोबां आसा खालामदोंमोन नाथाय दिनैसिमबो लामा दालां बानायनाय बा अन्थाइ गारनायनि मुङाव जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै जायनि जाहोनाव रायजो राजाफ्रा गावसोरनि खस्थ' खालामनानै आरजिनाय रांखौ बाहायनानैनो लामा बानायनानै लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बे लामाखौ रायजो राजाफ्रा खेबथाम बानायबाय नाथाय दैज्लां बोथोर फैयोब्लानो थाबायजाया साइकेल सालायजाया गोबां जेंना होनानै फोरमायथिदों दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि समावल' फैनानै गोदै खोथा बुंफैयो नाथाय बिसायख'थि जोबोब्लानो जेबो खौरां लाफैया होननानैबो अजदखौ होयो रायजो राजाफ्रा बेनिखायनो लामा दालां बानायोब्ला सोरखारा जाहाथे एमपि बिसायख'थिनि सिगांनो बानायनानै होयो बेनि थाखायबो दाबि दैखाङो नाथाय एमपि बिसायख'थिनि उनाव बानायनानै होगोन होननानै रादायखौ होलाङोबा जानाय नङा रायजो राजाफ्रा भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा रायजोआव फिन गिख्रंथाव बास जाब्रथाय गोख्रैथिजों खारबोनाय डाम्पार गारि आरो बासनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रथाय जादों जायजों 10 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों बेनि मादाव माखासे सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों जाब्रथाय जानाय लोगो पुलिस आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाथायथिलियाव फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालि फारसे दैथायहरनायनि हाबाखौबो मावदों जाब्रथायखौ लानानै डाम्पार गारि सालायग्रानि सायाव खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा मानोना डाम्पार गारिजों जाब्रथाय जानाया बेयो गिबि खेब नङा ओनसोलनि दाब जायगायाव डाम्पार गारिजों जाब्रथायफ्रा जागासिनो दं आरो जाब्रथाय जानायफोरनि मादाव बांसिनैनो डाम्पार गारिजों जाब्रथाय जानायखौ खौराङाव मोननाय जायो बेनिखायनो डाम्पार गारि सालायनायनि सायाव खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा नांनायनि बांसिन लिरथाय दैखांनाय आरो नांनायनि बांसिन गोख्रैथिजों खारनायनि थाखायनो जाब्रथायफ्रा जानो मोनफ्लेबाय थादों होननानै अजदखौ होयो जुदि सोरखारा बेनि सायाव राहा लायाबा डाम्पार गारि खारनायखौनो रायजो राजाफ्रा बन्द खालामनो बाध्य जागोन होननानैबो खुद्रियो रायजो राजाफ्रा पद्मश्री बान्था मोननाय सर्बेश्वर बसुमतारी बिथांखौ बिटिआर सोरखारनिफ्राय मान बावहैदों प्रमद बर' बिथाङा चिरां जिल्लायाव थांनानै पद्मश्री बान्था मोननाय आबादारि सर्बेश्वर बसुमतारी बिथांखौ मान बावहैदों
लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो 104 फार्मार प्रडिउसार कम्पानिनो 1,50,000 राङै चेकखौ गथायदों। गाव गावनि ओनसोलाव जाहाथे आबाद बिथिङाव मोनसे जौगानाय बा जांख्रिखांनायखौ लाबोनो हायो बेनि थाखायनो 1,50,000 रांनि चेकखौ गथायदों। बेनि अनगायैबो 22 कअपारेटिभ ससाइटिनो 50,000 राङैबो गथायदों। बिथाङा फोरमायथिदों दि जोंनियाव गासै 1,500 एक्टिभ कअपारेटिभ ससाइटि दं। बिथांमोनखौ गोजौ फारसे लांनो थाखायनो बा बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखायनो मदद होनाय जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो भारत सरकाराबो 100 कअपारेटिभ ससाइटिफोरनो रां होनो थाखाय थांखि लादों। 200 कौटिसिमहालागै फान्ड होनो थाखाय थांखि लादों होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायाव फिसाज्ला थैलांबाय, फारसेथिं फिसायबो गैला। दा थखन थुनाय बुरै बैसोआव नखर संसारखौ सालायलांनो जोबोद जेंनायाव गोग्लैदों। बेनिखायनो मुंख्लं नखरनो होनो गोनां 5 लाख रांखौ सोरखारा जाहाथे थाबैनो होयो बेनि थाखाय दाबि खालामदों सासे बुरै बिमाया। बाक्सा जिल्ला बरबारियाव बडलेण्ड मुंख्लं नखरारि आफादा 4थि गायसनथाय सान फालिनायनि गेजेरजों मुंख्लं नखरनो सोरखारा होनो गोनां रांखौ जाहाथे होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों। लकसभा बिसायख'थिनि उनाव होगोन होननानै बुङोब्ला जानाय नङा। लकसभा बिसायख'थिनि सिगांनो होनो नांगोन होननानैबो दाबि खालामदों बिथांमोना। जायनाखि मुंख्लं नखरनो रां अनसुंथाइ होगोन होननानै सोरखारा रादाय होदोंमोन बे लेखायै रायजो राजाफ्रा गोबां मिजिंथिनानै दंमोन, नाथाय दिनैसिमबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे मिथिहोबावदों दि थांनाय समाव फोसावनाय 1,135 मुंख्लंनि मुं फारिलाइ फोसावनायावबो बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानिफ्राय मुंख्लंनि मुङा बांद्राय फोसावजानायखौ नुनो मोननाय जायाखै। गोलाव बोसोर हारिनि थाखाय नांनायाव गोबां बर' सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय, नाथाय दिनैसिमबो सोरखारा बेनि सायाव गोनांथि होआखै। खायफानि नखराव फिसा गोमादों, खायफानि नखराव फिसाय गोमादों आरो खायफानियाव बिफा गोमादों, जायनि थाखाय नखर संसारखौ दैदेनलांनायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों होननानै दुखु फोरमायथिदों। बेनिखायनो सोरखारा जाहाथे मुंख्लं नखरनो थाबैनो राङारि अनसुंथाइखौ होयो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा। साननैसो सिगां बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय प्रमद बर', एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर आरो एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव थांनानै मिरु नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमहैनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदोंमोन दिपेन बर' बिथाङा। नाथाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा मिरु नखर मन्त्रि अमित शाह बा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांमोनखौ दिनैसिमबो खेबसेबो लोगो हमहैयाखै होननानै अजदखौ होदों बिक्रम दैमारिया। बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि 15 बा 20 सान सिगांसो अमित शाहखौ लोगो हमहैनायनि फावथिनाखौ बुजिनो आद्रा गैलिया होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। बिथाङा बुंथियो दि 15-20 साननि उनावनो लकसभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टआ जागोन, जेराव अमित शाह बिथाङा गावनो बिसायख'थिखौ गेलेगोन आरो 15-20 साननि उनावनो बिथांनियाव जेबो गोहो थानाय नंला। अब्ला बे 15-20 सानाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ अमित शाहआ माबोरै मावगोन होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। लोगोसे बुंथिबावोदि बिटिआर गोरोबथा जानाया 4 बोसोर बारलांबाय, नाथाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा दिनैसिमबो गोदान दिल्लीयाव थांनानै अमित शाह बा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ लोगो हमनानै सावरायहैनायखौ नुनो मोननाय जायाखै। सोरबा केबिनेट मन्त्रि, सोरबा मिरुनि मन्त्रि, सोरबा आइबिनि मानसिफोरखौल' लोगो हमनायखौ नुनो मोनदों होननानैबो अजदखौ होबावो बिक्रम दैमारिया। रां लानानै भट होयोबा बा बबेबा बिलनि थाखाय बिबुंथि होनो थाखाय एमपि बा एमएलएआ रां लायोब्ला दानिया बिथांमोनखौबो रेहाय होनाय जानाय नंला। रां लानानै भट होनाय एमपि एमएलएनि सायावबो सोलिसिगोन केस। 1998 मायथाइयाव जौसिन बिजिरसालिया मोनसे आयेन लाबोदोंमोन जेराव एमपि बा एमएलएफोरा पार्लियामेन्ट आरो एसेम्ब्लियाव भट होनो थाखाय रां लायोब्ला बा बबेबा मोनसे बिलनि सायाव खोथा बुंनायनि थाखाय रां लायोब्लाबो बिथांमोननि हेंथा जेबो केस जायामोन। नाथाय सुप्रिम कर्टनि 1998 मायथाइनि बे आयेनखौ सुप्रिम कर्टआनो सिफायबाय आरो बेनि सायाव गोदानै आयेनखौ लाबोबाय। दानिफ्राय एमपि बा एमएलएफोरा पार्लियामेन्ट आरो एसेम्ब्लियाव खोथा बुंनो थाखाय बा भट होनो थाखाय स्रोदै रां लायोब्ला बिथांमोननि सायावबो केस होनाय जासिगोन। सुप्रिम कर्टनि सा 7 बेन्चनि मोनसे बेन्चआ बे थांखिखौ लादों। 1993 मायथाइयाव पिभि नारसिम्हा राव गभर्नमेन्टखौ मदद होनायनि मुङाव एमपिफोरा घुस लादोंमोन आरो बेनि सायाव केस होनाय जादोंमोन। बे जेजेएम एमपि ब्राइबारि केसनि सायाव बिजिरनायनि उनावनो पार्लियामेन्ट बा एसेम्ब्लियाव एमपि आरो एमएलएआ रां लानानै भट होयोब्ला दानिया बिथांमोननि सायावबो केस जासिगोन। बेनि सायाव गोदान आयेन लाबोबाय सुप्रिम कर्टआ।
मटरसाइकेल बा स्कुटिनि गोनांथि जानाय रायजो राजाफोर नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि काजलगाव MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय धामाका अफार लानानै फैदों। खालि 9,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथांमोनहा हन्डा SP 160 मटरसाइकेलखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो हन्डा SP 160 मटरसाइकेलखौ बायोब्ला 4,000 केशबेक अदेबानि 4,000 रां मोनफिननो हानायजों लोगोसे बेसेन नाङालासे मटरसाइकेलनि टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेटबो मोनफानो हागोन। हन्डा डिअ एक्टिभा स्कुटिखौ बायोब्लाबो 14,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन आरो गोजाम डिअ एक्टिभा स्कुटि मटरसाइकेलखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा 1,000 केशबेक मोननायजों लोगोसे बेसेन नाङालासे टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो गंनै हेलमेटबो लोगोआव मोनफानो हागोन। बेफोर खाबुखौ नोंथांमोनहा लानोबा गोख्रैनो काजलगावनि MMH हन्डा श'रुमाव खौरां लाहरनो हागोन 8720957824 नङाब्ला 9387560774 बे मबाइल नाम्बाराव फन खालामनानैनो नोंथांमोनहा खौरांखौ लाहरनो हागोन आरो बे अफारा 20 मार्चसिम थागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।